खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ सोलिफु मायथाइनि फैगौ 21 जुनाव गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया चिरां जिल्लानि गोदानै लुफुंजानाय डिस्ट्रिक्ट जेलखौ बेखेवगोन। पर्बतजरायाव खौरांगिरिफोरनि सोंथियाव आदानि प्रजेक्टनि मुङाव हा हगारनायखौ लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंथिदों। सासे मानसिया खहा जानाय एबा नखरसे मानसिया खहा जानाय खामानिखौ नैबे सोरखारा मावनाय नङा। पर्बतजरानि प्रजेक्टआव 8 निफ्राय 10,000 ओनसोलनि मानसिया खामानि मावना मोनजागोन होनना बुंथिनायखौ नुनो मोन्दों आरो 4,000 बिगा हाखौ हाग्रामा महिलारि बिथाङा रामदेबनो होनानै मोसौ मानैल' फिसिगासिनो दङ, बेनिफ्राय गरसेबो रेभिनिउबो मोना, जेबो मोना होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआर बिसायख'थिया खाथि मोनफैनाय लोगो लोगो राजखान्थि दोलोफोरा साग्रिद जादोंसै। थांनाय मैया उदालगुरियाव भारतीय जनता पार्टीनि मोनसे बरायनाय हाबाफारि बानजायदों। रायजोनि बिजेपिनि आफादगिरि लोगोसे असमनि केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथांमोना बाहागो लादों। बराय बिबुंथिनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला बिजेपिनि आफादगिरि सुनिल बसुमतारी बिथाङा रायजोनि बराय बिबुंथिखौ लाखियो आरो बिटिआर उदालगुरि जिल्लायाव मोन10 बियाबाव बिजाथि देरहानायनि बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारिनि गेजेरजों मुंदांखा आसामनि कमेडियान बिपुल राभा बिथाङा बिजेपि हान्जायाव हाबबाय होनना मिथिनो मोन्दों। पाकिस्ताननि जानानै संगालि महरै खामानि मावग्रा देशद्रहिफोरखौ दासान्दि संदाननायनि गेजेरजों सासेनि उनाव गुबुन सासेखौ हमगासिनो दङ। बे खेबाव पाकिस्ताननि जानानै मदद होग्रा सिआरपिएफनि सासे बिबानगिरिखौ नियाया हमदों होनना मिथिनो मोन्दों। सिआरपिएफनि 112 नं बेटेलियाननि लेङाइ नायदिंगिरि महरै बिबानाव थानाय मतिराम जाट मुंनि अफिसारखौ पाकिस्ताननि जानानै खामानि मावनायाव हमनाय जादों। जम्मु काश्मीरनि पहेलगामाव रैखाथि हान्जानि अपारेशन खालामनायाव आरो इसिंनि बाथ्राफोरखौ मतिराम जाटआ पाकिस्ताननिसिम दैथायहरदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। गसाइगाव प्रेस क्लाबाव आक्रासुआ खौरां मेल लादों। मैया गसाइगावआव प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आक्रासुनि सुनाधर हान्जाया मोनसे खौरां मेल खुंनानै दुलाराय कच राजबंसि फरायसा आफाद सुंद'यै आक्रासुआ गोबाव समनिफ्रायनो दाबि खालामबोनाय ट्राइबेल खालामनांगौ आरो आलादा कमतापुर दाबिनायखौ थाबैनो सुफुंनांगौ होनना दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला एबसुनि जोहोलाव बालिराम बर' गोसोखां गाहाय मावखुलिनि गाहाय दरखंखौ थांनाय मैया बेखेवबाय। बे हाबाफारिखौ मावफुंना होदोंमोन बिटिसिनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। एपिडिसिएल पर्बतजरा फाग्लिजरा पार्ट 2 नि गामि आरो बारि बागान हानि जेंना जेंसि आरो बिपिएफ राजखान्थि हान्जानि सुबुंफोरा गामिनि रायजो राजाफोरनि सायाव बायदि बाथ्रा बुंथिनायखौ लानानै पर्बतजरानि टिसिएलसिसिनि मासिगिरि उत्तम हाज'वारि बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। मोनसे गोनां फोसावथाय सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर सिआइएसएफआ स्पर्ट कटानि गेजेरजों मोन 29 गेलेमु आयदानिफ्राय सा 403 गुन गोनां गेलेगिरिफोरखौ सिआइएसएफआव थिसनगोन होनना फोसावदों। मोन 29 गेलेमु आयदानिफ्राय सा 204 हौवासाफोर आरो सा 199 हिनजावसाफोरखौ थिसननाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। गोसो गुदुं बिनायसाफोरा 6 जुननिफ्राय अनलाइननि गेजेरजों आर'जलाइखौ सिआइएसएफनि मावख'आरि वेबसाइटआव गथायनो हागोन होनना मिथिनो मोन्दों। मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङा अरुणोदय मुलाम्फागिरि सायख'नो थाखाय दाजानाय उदालगुरि जिल्ला थाखोनि नायबिजिरसं आफादनि सावरायमेलाव बाहागो लादों। अरुणोदयआ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि मोनसे गिदिरसिन मावबिथांखि होनना बुंथिनायखौ नुनो मोन्दों। उदालगुरि जिल्लायाव साननैनि गोनां हाबाफारि लाना जिल्लानि दिथागिरि मन्थ्रि महरै अरुणोदय 3.0 नि आबुं बाहायनो जुनै जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव कमिटिनि
सोद्रोमाफोरजों थांनाय मैया मन्त्रि बिजय हाजरिका बिथाङा जिरायफादों। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि गेदेरसिन मावबिथांखिखौ आबुङै मावफुंनो दानानै होजानाय गंफ्रोमबो जिल्ला थाखोनि नायबिजिरसं कमिटि DLMACजों सावरायनाय जादों। मैयानि बे सावरायमेलाव आइजो गोख्रों खालामनाय, गोरिब गैयै खालामनाय, राङारि बिथिङाव गोख्रों खालामनो थाखाय आसाम सोरखारा नाजावनाय बे सुबुं अनसाय बिथांखिनि सिङाव थार मुलाम्फागिरिफोरा जाहाथे बन्चित जाया बेनि थाखाय थार मुलाम्फागिरि सायख'नायनि बेलायाव गोख्रों नोजोर लाखिनो थाखाय मन्त्रि बिजय हाजरिका बिथाङा बयखौबो खावलायहरदों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।